हेलौ लोगोफोर, नै आं दा दङ हावलिनि राज फुजायाव आरोना लोगोफोर। नै आं मन्दिर खुलुमखांबाय, ओमफ्राय नोंथांमोननो आङो मन्दिर सिङावहाय मा दङ बेखौ देखायबाय आरोना लोगोफोर। नै एकदम कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा आरोना, पिक्सारानो माखासे मानि दङ आरोना लोगोफोर। नैबे जाहैबाय मन्दिर, केमेरामेनथ' गैखाया, हारसिंनो आं गोसोबायदि लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर, सिगांनि बायदिनो जा साजायोमोन बेबायदिनो जेखिनि दंमोन बेफोरनो दङ आरोना। सिगाङावहाय जाबायदि राज फुजायावहाय माबायदि साजायो बेबायदिनो दंजोबो आरोना बेहाय लोगोफोर। जोबोर मोजां मोजां दङ। नै लोगोफोर, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय, नोंथांमोनाबो नायफैजागोन हावलि आरोना, हावलिनि राज फुजा। नै बिथिंबो दङ लोगोफोर, नायनो लागा जोबोर मोजां मोजां, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय कमेन्ट खालाम लोगोफोर। आं बांद्राय माने।